फबना दोनजानाय गोथै सहरनि मानसिनि बेगेंआ मा खामानि होयो? गोथै सहराव फबना दोननाय मानसिनि बेगेंखौ मानो जावखांदों? मानसिनि बेगेंआ थारैनो मा खामानि होयो? वेलकाम बैक टू टगालं बर' यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायफिननाय थाबाय। दिनै सावरायगोन नैबे जाना थांनाय मैयानि बाथ्राखौनो एसे सावरायनो गोसो जादों। उदालगुरिनि सिङाव थानाय आंग्राजुलि बे गामियावहा गोथै सहराव जे मोनथाम गोथै सहरखौ जावखांदों, बेयावहा मानसिनि बेगेंखौ लांदों आरो बेयावहाय लोगोसे मानसिनि खानायफोरखौ गारना दोनदों आरो मानसिनि बेगेंफोरखौ नुनो मोन्दों आरो जावखांनायखौ जों नुनो मोन्दों। थारैनो बे गोथै सहरनि बेगेंआ, मानसिनि बेगेंआ मा खामानि होमारखो ना बिजनेससो खालामखो ना थारैनो मिथिनो मोनाखै। मा मानसिया जावखांदों आरो बेखौ नोंथांमोना मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव फोरमायनो हागोन। फैयोबा जों माखासे बाथ्रा बिथांमोननि गामिनिफ्रायनो जों मिथिना लादोनि। आं दायो बिथांमोननि सिगांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनानै लादोनि। स' होमबा नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबोसिम नायलांदो आरो माबायदि जालांदों, माने गावबा गावनि रायजोफोरनि गोथै सहरखौ एसे साबधानै लाखिदो, जाहाथे गावबा गावनि बिगोमाफोरनि फबना दोननाय बा न'खरनि मानसिनि बेगेंखौ जाहाथे लांनो मोना। मानि थाखाय बेबायदि जादों बेखौ मिथिनो मोनाखै दासिमबो। मानो थाखाय बेबायदि गोथै सहरखौ जावखांखो आरो गोथै बेगेंआ थारैनो मा खामानि होमारदों बेखौ जों मिथिनो हाया। जों बिथांमोननि गामिनिफ्रायनो माखासे बाथ्रा मिथिना लादोनि। आं बेखौ खोनानानै एबा आं बेखौ मेगनजों नुनानै आं गोबां दुखु फोरमायदों। मानो होननानै बुङोब्ला जे आंनि बाबाया 2020नि जि एप्रिल मासनि 24आव गोमादोंमोन। खिन्थु दायो नैबे फैयै फैयै नैबे दा नैबे 5 बोसोर जानोसै। खिन्थु नैबे नैबे बाबानि जे मा होनो गोथै सहर, दायो बेखौ सोरबा जावखांना लांबाय। माने बेयो दायो गैलिया मांखराव। दायो आं बेखौनो दुखु फोरमायदों। मानो होनबा आं मा होनो जि बाबा बे बाबानि गोथै सहरखौ जे नुयैखाय एबा बेखौ जावखांना लांनायखाय बेखौ बिदि खालामनांगौ जेनेबा बेखौ दायो आङो जोबोद दुखु फोरमायदों आरो बेबायदि खालामनाङा नामोन। मानो होननानै बुङोब्ला जे बाबानि गोथै सहरखौ आं गोसोखाङो। मानो होननानै बुङोब्ला बेखौ आं बेयाव फैबानो आं गोबां नायफैनानै आङो गोसोखाङोमोन आरो। नाथाय दायो आं नैबे जे आंनि बाबा बिनि गोथै सहरा गैया, ओंखायनो आं गोबां दुखु फोरमायदों। बेबायदि जाथाय जानाया बेनो फार्स्ट टाइम आरो बेबायदि जाफेराखैमोन आरो आं बेबायदि खोनाफेराखैमोन आरो बिदि नुफेराखैमोनबो आरो। बेखौनो नुहुरदों जेनेबा जे नैबे जे बे दिनाव जे बिदि गोमाबाय, आं बेखौनो निश्चय आं बेखौनो जेनेबा आं साननानै नुहुरदों बेबायदिनो गोमालांगोन नामा, आरोबाव बिदिनो जाबावगोन नामा जाथायफोरा। आं बेखौ एसे सानहरनानै मोनदों आरो। मानो होनबा जि बेबायदि जाथाया जाबाय आरो बिदि बार बार बिदि जाबाय थागोन नामा, आं बेखौनो जेनेबा सानखांदों आरो जेन बिदि जानाङा। ओरैनोथ' आङो बेखौनो सानदोंमोन जेनेबा सन्देहथ' गैया, खिन्थु आं मालाबाबो बेबायदि सानफेराखैमोन बिदि जागोन होननानै। खिन्थु माब्ला बेबायदि जाफेरखो आं आसरित नांदों आरो। ओरैनोथ' बियो मानसिनि खामानिसो बियो, मानो होनबा बे जुनारनि खामानि नङा आरो। बेयो मानसिसो बेखौ जावखांना लांदों आरो। ओरैनोथ' जोंनि न'खरनिफ्राय पुलिससिम जेबो खबर हैनाय जायाखै, खिन्थु जोङो मण्डलि हिसाबै जोङो जों खबर हैनाय जाबाय आरो पुलिसनिसिम। बिनि बेलायाव आङो जोबोद दुखु मोनदों। आङो बे आंग्राजुलि बापटिस्ट चार्चनिनो आङो पास्टर। जोंहा बे जोंनि मण्डलिया स्थापन जादोंमोन 1968आव। ओमफ्राय फैयै फैयै 2025 दिनैसिम जोंहा 57 इयार्स जाबाय। बेबायदि जाथाय जोंनि सेमेटारिनिफ्राय गोथै सहर गोमानाय जों मालाबाबो नुफेराखैमोन। आरो दिनै जोङो बेबायदि शक नुनानै आसरित, जोंनिनो मेम्बार जायफोरखौ जोङो मान होनानै जोङो बेखौ खबराव दोनफैबाय आरो जोङो बोसोरे गुड फ्राइडेनि सिगां सिगां जोङो फोसाबो। दा जोंहा सफैबायानो नै फोसाबनो गोनां। दा नै दिनै जोङो फुंनि समाव अकस्मात जों नुबायदि जोंनि सेमेटारिनिफ्रायनो जोंनि मेम्बार 3 बिथांमोननि खबरा हालावल'सो जाना दङ। ओंखायनो आङो बेखौसो बुंनो सानदों, मालाबाबो जाफेरि आरो आङो जोबोद दुखु मोनदों बे जाथायखौ नुनानै। आंनिखौसो आङो हास्थायदों, जोङो जायफ्रा बे खामानिखौ मावबाय, अनागारि खामानिखौ, जोङो बिसोरखौ जों नागारनाय जानाय नङा। जोङो दा सरकारनिफ्राय जोङो किसुमान जोङो हेफाजाब जों लागोन। जोङो थानायावबो जों थांदों, जों आइसि सारखौ लोगो मोनथ'वाखै। खिन्थु दिनै बेलासे नङाब्ला दा मोनानो जोङो बिथांखौ लोगो हमनानै जोङो एजार होनाय जागोन। ओंखायनो आं आरो जेसेबां हायो जोङो किसुमान जायफ्रा आयेनाव हेफाजाब होनो हाग्रा बिथांमोनखौ जों लोगोआव लानानै जोङो जायफ्रा बेबायदि खामानिखौ मावबाय, अनागारि हाबाखौ, जोङो बिथांमोनखौ जों साजा होनो थाखाय जोङो थियारि जाना दङ। ओमफ्राय जायफ्रा गोमादों जोंहा सुनार नार्जारि होनना बुङो, बिथाङा 2020मोन 2020। बेनिफ्राय तानिजा राबानिया 2022। ओमफ्राय हाबासिनिया 2000
2023 आरो बिसोर लोगोसेनो दङमोन बे लोगोसे थानायखौनो माने सोर जावखांना लांखो मिन्थिया आरो बेबायदि बेथ' नै दा नुदों जोङो नायदों आरो जोंनि मानसिफ्राबो फैनानै माने भिडिअ खालामदों हगारदों मानो होननानै बुङोबा खानायबो थालांदों ओमफ्राय हाराबो माने बाहेरायाव ओंखारना दङ आरो ओरैबायदि आवसारि जाबाय माने जोङो एफा मोजां जों फबना दोननाया सन्देहखौथ' दा मा होनबावगोन माने बेथ' जुनारनि नङा मानसिसो बियो माने जुनाराथ' जेनेबा खुरोब्ला फारसेथिंल'सो थायो खिन्थु ओरैबायदि मानसिनिया जाबाय जावखांनानै साइड साइड दोनो दा बिदि जावनानै ओरै दोनदों हाखौ ओमफ्राय आरो ओरैथिं दोनदों आरो दा जुनारनिब्ला मा खुरनाय जागौमोन ओमफ्राय फिसा जागौमोन दन्दर ओमफ्राय जिथिं माने आथिंजों जोगार हरो बे आलादा जायो आरो जुनारनिया खिन्थु बे मानसिनि हाबासो आरो बेखौ जोंहा नैबे फंबाय उइलियाम बसुमतारी बिथाङानो नुफैदों दहाय फुङाव आङो बे जोंनि बे रायजोनि बे गोथैसालि बेखौहाय आङो सम सम फोसाबग्रोबाय थायो बेनिफ्रायनो दिनै आं बेखौ एवफैदोंमोन हाग्राखौ आरो एवफैनायाव नुनो मोनबाय जे मोनथाम गोथै सहखौ जावखांनानै लांदों आरो खानाय दङ सायाव बेगें दङ आरो खर'खौ लांदों बेगेंखौ लांदों खिन्थु किसुमान बुस्थु खानायफोरखौ लाङाखै आरो बेनिफ्रायनो आं फुङाव बेखौ नुनानै आङो रायजोनि मानसिफोरखौ लिंबाय आरो खबर होथिंबाय बेनिफ्रायनो रायजोआव बिदिनो दावराव जाबाय दायो दासिम बिदिसिम सफैबाय आरो मेडिया सिडिया सफैनायसिम बेबायदि घटनाथ' मालाबाबो जाफेराखैमोन बियो फार्स्ट टाइम आरो लाइफआव मालाबाबो नुफेराखैमोन ओरैनोथ' खोनानो मथे जेनेबा दायो मानसिफ्रा गोबां सावरायसोगारदों कनफिउस जाना दङ मोननै अपसन नुहुरदों आरो खोनानो मोननाय मथेबा बै बुद्धिस्ट धोरोमनि लामाफ्राबो बिदि नागिरो जाहैदों दा बिसोर लांबाय बादि आरो किसुमान बुंदों बै गाज्रि सोलोंनाय जेनेबा मा होनगोन दायना खालामनाय बिसोरबो लाङो होनदों दा रायजोफोरा गोनो गोथो जाना दं आरो दाथ' रावबो नुवाखै नालाय दा बबे मोनसेखौ हमनो बिदि जाना दं आरो काहानिया बेथ' जोबोद दुखुनांथावना जाहैबाय खारन मानो होनबा जोंनि रायजोआवनो जाबाय नालाय आरो बिदि जाथावै घटना बियो मोनसे आरो जि जादों गाज्रि जादों खारन बेयाव जायफ्रा दं थैलांबाय बिथांमोनखौ जों सनमान होनानैसो बेयाव जोङो फबफैनाय जायो आरो बे गोथै सहखौनो जुदि जावखांना लाङोबा हमना ला जेनेबा सोरबा बेफारखौनो खालामबाय बे जोबोद गाज्रि जाहैबाय बा गाज्रि सोलोंनायफोरानो लांबाय जेनेबा बेबो गाज्रि जाहैबाय बिनि थाखाय जोंनि थाखायथ' जोबोद दुखुनांथावना बेखौथ' जेनेबा जोंबोथ' दायो गामि ओनसोलावनो थानाय बेथ' गोदो गोदायनिफ्रायनो जों खोनाबोदों सल'बाथा बायदि नङा होमबा आरो थारैनो गोबां बिदि बै मा होनगोन कुबिराजफोरा किसुमान बेमारखौ सोखामारोबो आरो बिथांमोननि बुंनायखौ जों मानिनोबो गोनां नङा होमबा दा जानोबो हानाय बिदिबो गाज्रि मावग्राफ्राबो लांदोंबो जानो हागौ रायजोफोर भिडिअआ आंनि निजे सुट लानायबो नङा आं बेखौ कालेक्ट खालामनाय भिडिअ बियो जेसेबांखिनि माबा मोनथिनांगौमोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम बेसेबांखिनिखौनो मोनथिहोबाय स' होनबा कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना फोरमायलायनो हागोन जाहाथे बिथांमोननि खामानिया मारमोन बिथांमोननि गोथै सह जावखांनाया स' होनबा आंबो बारा मोनथिया नालाय बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बयबो मोनथिथों जाहाथे सांग्रां जाथों गावबा गावनि गोथैसालिखौ मोजाङै लाखिनो हाथों बेबायदि सिखावफोरा दा फैथों जाहाथे बयनिबो गामिफोराव दा हाबथों बेखायनो रायजोफोरा एसे सांग्रां जाना थाबानो जाबायसै लोगोसे आरो जेबो बुंनोथ' गोनां गैलानोसै जिबायदि बुंनांगौ गामिनिफ्रायबो खोथाफोरखौ नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअखौ क्लिपखौ नुखाबाय स' होनबा दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय